माइ गायग्राफोरखौ Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. So लोगोफोर दिनै जाबाय day 1 शिवम production नि अंडराव गोदान music video नि shooting नि. So आं दा ready जाबाय, तामाने makeup लानोसै. ओमफ्राय बिथिं दङ सिमा. So सिमाया makeup खालामसै. बारा माने makeup खालामनांखाया, माइ गायनायसै नालाय नै आं दख'ना गानखाबाय. एकदम पुराना दख'ना ओमफ्राय अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै जों मा खालामो नोंथांमोना नुनो मोनगोन शुटिंआव लोगोसे दिनै सासे जों माने आलासि दङ ओमफ्राय आं बिथांनि बिराद गिदिर सासे फेन स' नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैदोंबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोरनै लकडाउन लकडाउन कर'नानि थाखाय पार्लार सालार थांनो हायाखै आंना नै आइब्र'सा माबायदि जंगल जाना दं स' दा सिमायानो एसे आंनो हेल्प खालामसिगोन आरोना थ्रेडिं खालामनो हासिगोन फार्स्टआव ओरैबाबो बारा गैखाया आंना तो दोस्तों आज है डे 1 हमारा बोरो म्यूज़िक वीडियो शूट का। तो मेकअप करने से पहले मैंने सीमा को जो हमारी मेकअप आर्टिस्ट है उसे बोला है कि थोड़ा आईब्रो स्टिक कर दे मेरा। वहाँ पार्लर जाना हुआ नहीं, कोविड की वजह से पार्लर वाले बहुत मतलब महीना हो गया गई नहीं, तो मेकअप करने से पहले थोड़ा उसने ही मेरा थ्रेडिंग कर दिया। तो अभी मेकअप कर लेते हैं। तो आप लोग काइंडली आज का वीडियो देखते रहिए, थोड़ा इंटरेस्टिंग होने वाला है। हम लोग शूट पे क्या क्या करते हैं वही दिखाऊंगी आज की ब्लॉग में, तो काइंडली वीडियो देखते रहिए। लोगोफोर मेकअपा तो बारा हेवी मेकअप नांखाया गामिनि सिख्ला माने माइ गायनाय आरिसो दिखायगोन नालाय भिडिअ स' एकदम सिम्पल दोनगोन स' बारा गोबाव लानाय नङा। दोस्तों मेकअप जो है ज़्यादा हैवी नहीं होने वाला है, एकदम सिंपली रखना है। थोड़ा रूरल लुक है, गांव का जो एनवायरनमेंट है वही दिखाना है, तो ज़्यादा टाइम नहीं लगना चाहिए आज मेकअप पे। जाबाय आंनि मेकअपा सिम्पल ओमफ्राय नै दा एक्टरा मेकअप लागासिनो, ओमफ्राय बेनाबो सिम्पल बारा नङा मेकअपा। दोस्तों बारिश स्टार्ट हो गया, अभी सुबह के 6:30 बजे है पूरा, लेकिन बारिश ज़ोर ज़ोर से आने लग गया। पता नहीं आज बारिश रुकेगा भी या नहीं, शूटिंग कर पाएंगे कि नहीं, बट स्टिल पॉजिटिव ही है हम लोग। Abu सफैबाय ओमफ्राय अखायासो माथो नागारला मा जासिगोन अखाया दैलां नालाय बिदिनो जागोन नागारगोन आंनि माने आसा दङ आंहा दसे मागोन खालायनो हागोन ने बारफिननानै ओमफ्राय लोगोफोर आंजों होनदोंमोन मोनसे सरप्राइज दङ सरप्राइजआ बिथाङानो सिनायदोंना बिथांनि मुङा जाबाय सानसिगां खाख्लारि तामुलपुर वारियर्सनि माने मा होनो मेइन वारियरनो बेनो बिथाङानो स' आं बिराद माने सासे माने बिथांनि फेन स' माबा मोनसे होनदो आंनि साबस्क्राइबारफोरनो। तो बहुत अच्छा लगा दीदी से मिलके और हमको इतना सपोर्ट किया, तो वही बहुत अच्छा लगा। तो देखते रहिए आप लोग आज का हम लोग का शूटिंग, पता नहीं क्या होता है, मतलब बारिश तो हो रहा है, होपफुली रुक जाएगा, रुक गया अभी बारिश रुक गया। और वहाँ पे हमारे कोरियोग्राफर सर जी अंजय सर, हेलो। तो कैसा होगा आज का दिन? पता नहीं, अभी बारिश आ रहा है, ले पाएगा कि नहीं पता नहीं, देखते हैं लोकेशन जाके। ओके। और ये है यहाँ पे राजेश सर, हाय पूरा रेडी है हम लोग सब? यस ऑल आर रेडी, तो सिर्फ बारिश के इंतजार में है, कम रुकने का इंतजार है हमारे जो रुक गया। तो चलिए आप लोग भी बने रहिए, आगे आगे क्या होता है देखते हैं आप लोग भी। So लोगोफोर जोंना जिअपिअ दङ बन्धन बर' बिथां फंबाया, स' हाय बुंदा आंनि साबस्क्राइबारफोरखौ एसे हाय ओमफ्राय दा जों बयबो रेडि थांनिसै। नमस्कार जों थांसै दा स्पटआव बाजिगाव फोथार बेयाव थांसै। रेडि ना सिमा? रेडि।
बाय बाय नोंबो था नायखौ बाय बाय होबाय बाय बाय आयं तो दोस्तों बारिश फाइनली रुक गया है, तो अभी हम लोग निकल पड़े हैं घर से लोकेशन तक। तो चलिए चलते हैं। अखाया फ्री फ्री दङ ना भिडिअ मोजां मोनो बारा गरम मोना माइ गायनायाव मोजां ना माइ गायनो थांसै आंबो लोगोफोर जों सफैबाय बाजेगाव फोथार ओमफ्राय थांसै लकेसनाव सफैबाय दा ओमफ्राय माबायदि मोजां मोसानो चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना हो आरो शेयार खालामनानै हो। थेंक यू वेलकाम। मोसायांदो दे बोसोरबारियाव माइ गायनाय एसे स्टेप मोसानो देखायब्रा मोसानो दा बोरै मोसानो दाथ' रोंथ'वाखै दा कोरियोग्राफारा जि स्टेप होयो बेखौसो नायनोसै माबोरै जायो। मा खबर मोजाङैनो दङ मोजां जोंनिया बेनो जागोन माबाया जायगाया नंगौ माबाफोर गैयाथ' बेदलावफोर गैयाथ' बेदलाव गैया बाजै बासिबाय होनबा बोरियाव बोरै ना गुरगोन दे खनसे देखायदो मोजाङै एक्शन नामा बैखौ गानब्रा बैखौ तो दोस्तों हम लोग पहुंच गए हैं अपना लोकेशन जो कि है बाजीगांव, मेरी मदर इन लोग का ही गांव है। तो सब लोग बिजी अभी आते ही आब'आ जोंना गारियाव जिरायनांबाय एसे अखा बारा हायाखैना मोजां जाबाय थेवबो माने बोथोरा एसे अनदों नायनोसै आरो बिदिनो अनबाय थाथों बारा अखा हानाङा नायनोसै ना नङानो दिनाव बेस्ट थाङो ओरैनो अखा एसे नांखागौ जोंनो माइ गायनायाव स' नायनोसै गोसा अखा हायाबानो जाबाय आरो बेनिफ्राय खफ्रि गानदों माबायदि नुदों नेचुरल अम्ब्रेला थिगानो दं रोडआव टाउनाव नया फैशन ये है हम लोग इसे बोलते हैं खोपड़ी तो लोगोफोर जों स्टार्ट खालामसै एसे पूजा खालामग्रोनि केमेराखौ एसे धुप सावनोसै नै जोंनि एक्टरा माबायदि नुदों रायजोफोर। तो दोस्तों सब लोग रेडी हैं और शूट स्टार्ट करने से पहले थोड़ा सा हम लोग ने पूजा कर लिया है। तो ये बारी बारी से सब लोग धूप जला के थोड़ा सा भगवान को प्रे कर लिया ताकि थोड़ा हम लोग का शूट जो है आज का अच्छे से हो जाए और बारिश ज़्यादा डिस्टर्ब न दे, वेदर भी ठीक रहे। तो आप लोग भी प्रे कीजिएगा ताकि हमारा वीडियो अच्छा हो। माइ गायग्रा सिख्लाफोरा तो दोस्तों होम प्रोडक्शन है तो मैक्सिमम आर्टिस्ट जो है घर के ही लोग हैं। सो लोगोफोर जोंना फर्स्ट हालेवनो थांगे हालेवनो एकदम फर्स्ट शट जासिगोन एकदम हालेवनाय नै बिथिं बिराद हालेवो दै बेयो एकदम सोरनोबा नांगौबा सावरि नांगौबा लेंहर ओमफ्राय बाजिगाव शुटिं नालाय आंनि बिखुमजोनि गामि स' बेयाव आंना बिजावजालिफोर दङ ओमफ्राय बिखुमजोफोरबो दङ आं दा सासे सिनाखि खालामनो हाला थेवबो बयबो ओरै हाय खालामनो होदो ओमफ्राय मा होनो बियादैफोरबो दङ आरो नै बिखौ मा होनो बिहामजोबो दङ ओमफ्राय नोंथाङाबो आंनि भिडिअ नायोना थेंक इउ दे बिथिंबा गायग्राफोरखौ बिराद गायबाय माथो एकदम खनसे नायदो मोखांफोरखौ देखायनि दे दोस्तों वो जो गाय के साथ है एक पहले वाले जो है वो मेरे जेठ जी लगते हैं और पीछे जो है वो भतीजा लगता है रिलेशन में। तो उन लोगों ने भी बहुत हेल्प किया हम लोगों को। लोगोफोर नै हालेवग्राफोरा बिराद खस्थ' खालामगासिनो आं सिनाखि खालामनो हानि र' आंनि बियादै जायो दै सोमोन्दोआव
हेलो बंधुफ्रा हेलो जांख्रा जानो फै जांख्रा मोखांखौ नुवाखैलै ओइनो एबार नुबाय बिराद खस्थ' खालामदों नै हाल जांख्रा बैथिं दङ बेवाइफोर र' आयौ बेवाइफोराबो बिराद खस्थ' खालामगासिनो आगोलाव नुखाबाय नोंथांमोना आंनि ब्लगाव ओइनो होम प्रडाक्शन नालाय स' न'खरनि मानसिफोरखौ लाबाय आरोना ओइनो मोसौआ ओमफ्राय लोगोफोर बेदलावा बेयाव गैया स' बेनिखायनो एकदम जेबो गियाखै आरोना हाबनोबो माइ गायनायावबो स' ओरैनोबाथ' बेदलावखौ बयबो गिखायो सिख्लाफोराबो बाट लाकिलि बेयाव गैया बेदलावा दोस्तों पूरा टायर्ड हो गई अभी थोड़ा रेस्ट लोग चाय वाय पी रहे सो लोग मेंजुब्बाय एकदम माइ गायनानै बिराद दा दसे रेस्ट लानोसै बे सायायाव बैग्रि बिफां ना बेयो बैग्रि बिफां दै लोंसै साहा लोंसै एसे स' लोगोफोर नै बेवाइफोरा मा खालामदों दा खोथियाखौ खोथिया बिजौ हास'दो गायनायाव उसुबिदा जायो जोङो नै पुरा बे बेवाइ मोननिनो दुब्लि पुरा दुब्लिखौ जोंनो गायजोब्बाय ना हाजिराखौ जोंसो लासिगोन दा गायनायनि हाजिरा होनांसिगोन गायनायनि ओइनो बे खावसेल' दङ गायनो बाबू कैसा लग रहा है बढ़िया माइ गायनो नामा नोंबो हालेवदो बबो हालेवदोंमोन खोथिया रोगानो दा खोथिया रोगाग्रा बहुत धुनिया হৈছে बहुत धुनिया शॉट আছে ओके एकदम তেখেতক অলপ টান কৰাই দিওঁ দাদাক এই হিটটো কথাটো কম লাগে आं जास्ट शटखौसो नायनो फैदो आरोना होइन जों बुलायनायावसो एक्सपार्ट बेफोर नङा तामुलपुर एरियाना म्युजिक भिडियो खालामसिगोन यस भेरी गुड भेरी नाइस दोस्तों पूरा किचन में हालत लुटपुट देखिए मेरा अभी तो आज का ब्लॉग मैं यहीं पे एंड करती हूँ आई होप आप लोगों ने एंजॉय किया होगा और म्यूज़िक वीडियो जब रिलीज़ होगा उसका मैं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूँगी होपफुली सो लोगोफोर हाब्रु पूरा फोनजोबनानै अबस्था गैला सो दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै शुटिंआ एसे दंबावो ओमफ्राय एसे साफा जानोसै ओमफ्राय बेटारि बेकआपबो गैला सो आसा खालामो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ एन्जय खालामबाय ओमफ्राय गाबोनबो दंबावो बेखौबो आं बेलेग आलादा मोनसे ब्लग बानायनोसै डे 2 नि सो डे 1 निखौ आं दिनै बेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय सो जुदि मोजां मोनबायबा अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार लोगोसे आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामदो गोजोन्थों